खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 जुलाइ समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लोगोथिनि गेजेराव सुथुर सानलायनाय सोमजिगोन, सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। वृष राशि। नखरनि गोग्लैसोनानै थानाय खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन, नखराव अनज्लायनाया बांगोन। मिथुन राशि। नोंथाङा जिउनि गेदेर आनजादखौ उथ्रिसारनो हागोन, गोसोनि साननाया जै जागोन। कर्कट राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा, असान्थिजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। इयुननि फारसे सानहरनानै नोंथाङा गोबां जिंगायाव गोग्लैगोन, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। कन्या राशि। नोंथांनि फंबाया जिउआव जाफुंसारनो हागोन, नखराव बयनिबो गोसोआव खुसि फैगोन। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआव जोबोद दुखु मोनखांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइखौ लानो हागोन, समाजनि हाबा मावनायनि फारसे नोंथांनि गोसोआ बोगथाबगोन। धनु राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दोआ लोरबां जालांगोन। मकर राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन, इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। नखराव गेदेर फुजा होनानै लानो हागोन, गोसोखौ रेजें आरो सान्थि मोनगोन। मीन राशि। नंखाय बाथ्राखौ लानानै गुबुनजों गाज्रियै फान्दायजागोन, गुबुनजों निन्दा होजागोन, गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै